लागाव हो सोबखाव हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलंडा लाइव के न्यू एपिसोड में। धन्यवाद फिर से आ गया नया एपिसोड लेके। माने सकलंडा बिथाङा एसे बर मोननायखाय बेरायनो फैलायबाय आरो बङाइगाव कलेजनि सिंथारै। ओमफ्राय आंनि सासे मानसि दं, आंखौ दा देखायगोन होमबा फुल ना मा होनो सकलंडा देखायगोन नोंसोरबो। फाइनाली जों दा फैयै फैयै पार्क रड सफैबाय। ग्रीन ट्री, वाव नेचाराबो आलदाखा आरोना बे जर्निया पार्क रड। जायखिजाया हिट आरो वालफ्राबो गासिबो पेन्टिं गोजा आरोना। लामायाबोथ' बिराद स्लिमखा, बिफां लाइफांजों बुंफबनाय, फुरा ग्रीन मोजां आरोना। भिउआ आलदाखा बेना। बेलासियाव बेरायनो बिराद मोजां जायो आरो। वाव जोंना टाइमा एसे खम नङाब्ला जों इयाव नेथ'नानै एसे फट' शट लानो हागौमोन। दा उफाय गैला, थांनांसिगोन जोङो, टाइम खम नालाय। होमब्ला नेक्स्ट टाइम फैबा इयाव लाखिनानै मोजां फट' शट लाफिनसै। बेकग्राउन्ड मिउजिकजों लोगोसे पार्क रडनि बिउटिफुल नाजाराजों नोंसोरबो एन्जय लाफादो। Sini ya? iPhone nih pakai. Amray malah fैया नोंलाय? दासो बावाखै। आच्छा बिदिसो। ओमफ्राय माबा प्लान दं दा? जेबो प्लान गैया। सिगांनो हिट जायखिया आदै हिट। ओरै हाबलांसै आरो ना, कामान हाब्बाय आरो ना। दिनैसो फार्स्ट टाइम। मा होनदों होनफिनलाय। वा बेखौ कालाला नुदों आरो ना। ओमफ्राय जोङो रुमाव एसे थाबाय थानो बर मोननानै ओमफ्राय एसे बेरायफैबाय आरो। आं दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय नायदों। ओमफ्राय बेयाव एसे नायनानै लानोसै। माखासे ओरैबायदि मानसिफोर फैयो आरो ना बेयाव, एकदमबारे फुरा सोरबा पापा के परिया लोग रिल्स बनाने आता है, फट' शट करता है। वाव दा एसे सानैजोंनो एसे इयाव चिल आउट खालामनो फैबाय। एसे बे आइ लाभ बङाइगावनि भिउखौ नायनानै लानो हागोन। फार्स्ट टाइम फैदों आइ लाभ बङाइगाव। माबायदि आं दिनैसो फैनाय नायबाय। नै बिना मा नागिरदों नों? मा नागिरदों? बेयाव नोंनि एस गैया रावबो। नै मालाय बयबो सोरबा सेल्फि लागासिनो, सोरबा रिल्स बानायगासिनो। दा बारा मानसि जाबावाखैसो, एसे मोनाबिलि जाबा बिराद मानसि जागोन। ओमफ्राय नै भिउआ ओरैबायदि सोरगिदिं। नोंखौनो लागोनसै नामा ने? नै जोंना नै बियो बिराद गोदो मा होनोमोनलाय लाइकि मास्टारमोन आरो। ओमफ्राय दा बेन जानानै होनानै गैला बेना। बेस्रा बेना बिराद फल'वार दंमोनलै। ओमफ्राय हिनजावफ्राबो बिराद बिखौ माबायोमोन आरो ना। ओमफ्राय दा बेन जानानै गैला बेस्रा, एकदमबारे चुपचाप जानानै दंथ'यो। बिराद फेमासमोन बियो साननैसो। क्या नाम है आपका? क्या नाम? क्या नाम? की नाम? हाँ तर की नाम?
गथा जा किउट आरोना लाजियो रायलायनो आइ लाभ बङाइगाव बेनो जोंना नै एक्टरा फुरा आराम जिरायनानै दंगासिनो ओरैनो ओरै केमेरायाव ओरै हाथायफ्रा एसे देखायब्रा बोरै सिख्लाफ्रा फिदा जानांगौ बिदिबालाय नुदों मालायसो एडिडासनि ब्रेन्ड गाननानै फैलायबावदोंसो आयौ खाटारनाक नाम्बारा बेसे आयौ बेलेग ब्रेन्डसो बेथ' मानसिफ्रा बारा जाथ'वाखै दा एसे मोनाबिलि जाबा फैबावगोन गथ'फ्रा एनै गेलेगासिनो सोरबा सोरबा बिमाफोरजों फैदों सोरबा गावनि लाभारफोरजों फैयो ओमफ्राय रिल्स बानायफैयो बानायनानै लादो सयस हेपिनेस अलवेज माने बयबो गाव गावनि हेपिखौ नागिरबाय थानांगौनो आरोना बांद्राय दुखु जानानै लाब गैया माखासे समाव ओरैबायदि टाइम फैगोन ना ओमफ्राय नोङो बे टाइमखौ नागिरबाबो मोनफिननाय नङा बेनि थाखायनो नों लाइफ थासान्दि नोङो हेपियै थानो नाजा ओमफ्राय एसे चिल आउट खालाम लोगोफोरजों बेराय माइन्ड फ्रेस खालाम नायबाय मोजाङैनो नायनायालाय फार्स्ट टाइम फैदोंमोन ओमफ्राय होमबाबो बांद्राय मोजां बेरायनाय जायासै ना जायखिजाया नायफैबाय माबायदि मोनखो नोंलाय फैनानै मोजाङानो ओरैनो बरिं थास्लायस्लाय औ माने बिथाङा सेकेन्ड टाइम ना खिन्थु फार्स्ट टाइम खाथियाव थायोबाबो आं फैफेराखैमोन दिनैसो फैदों आरो फार्स्ट टाइम जायखिजाया बेरायबाय एसे एनै ओमफ्राय जों ओरैजाय माबा जाहैनोसै ओरैजाय मेथाइफोर फानो आरोना मा जागोन नोङो हो मा जागोन नों मा जागोन क्या खाएगा तू बोलो वो पिछवाड़े में ऐसा करता है ना वो वाला खाएगा तू क्या खाएगा हाँ बोलो मैं बॉम्बे आइसक्रीम खा के आया है हाँ बॉम्बे आइसक्रीम किधर वो गोला वाला वाह कैसा था टेस्टी कैसा था ब्रो अच्छा था हिट ओमफ्राय जोङो नैयाव एसे माबा जानोसै थुदो गोसो गैया नामा नोङो आयु नोंनि हाथायखौ नुनानै सिख्लाफ्रा खिन्थु फिदा जाजोबसिगोन दे दा जों सानैजोंनियाव इसे माबा मोनसे जानो नागिरदों अ नैबेखौनो जानोसै नामा ने बेखौनो जानोसै बना दो भैया दो बना दो अच्छे से बनाना ठीक है खट्टा बना दे हाँ पूरा हिट तमाम बनाना ठीक है साजेन भाई नों बानायनायखौ बिराद मोजाङै नायनानै लाखादे देनाङो ग्रेजुवेट जाबा जेरावबो खामानि मोनाबा बेफोरखौनो मावनानै जानांगोन जोङो ना मा होनो थिगानो आं बुंनायाबो गाज्रि नङा जेनेबा जोङो उनावहाय ग्रेजुवेट जानानै जेबो खामानि मोनाबा बेफोरखौनो जोङो फिसा फिसौ बिजनेस खालामनांगोन आरोना माथो उफाय ना मा होनो औ दानिफ्रायनो बिमाया रायखाबाय ना औ जेबो नङा थोड़ा गिर गया कुछ नहीं कोई बात नहीं टेस्ट कर माबायदि टेस्ट खालाम हिट मोजां आरोना टेस्टआ बेलेग आच्छा बिराद थान्दामोन बे बेखौ जों एसे जानोसै माबायदि गुसु ना हिट लागाव हो सोबखाव ओमफ्राय जों दा बेखौ सोबखांनानै माने जाखांनानै बैखिजाय एसे चिल आउट खालामनानै न'आव थांफिनसै लिप्सफ्रा गोजा जालायलांबाय साजेन नोंनाव होनाय लिप्सआ नायनो गोजा जाना जायाखै बेना गोसोमनो जादोंमोन जानाया ओमफ्राय आंना एसे फाग्लासो रावबो फिदा जानाङालै गोजा जालायलांबाय आरो नेगेटिभ दा सानखा मिथिबायना बे बैनि नङा दा थांफिनसै थांनायनि टाइम फैबाय बारा गोबाव थाजाया आरो ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबायानो थांसै होमबा दिनैनि एपिसडखौ बेयावनो दोनथ'नोसै
उनाव लोगो मोनगोन नेक्स्ट एपिसडजों लोगोसे साक्लन्दा बिथांखौ बाय बाय